তুই দলই जुगाल जा खमलং दुख माले हाथिग जे पार्टीनि चिनि जत्तनि अग्रा आईपीएफ तिनि प्रेसिडेंट ते वाइस प्रेसिडेंट ते जीएस एजीएस आनि बुरै बदल ते तिनि ओ बाजारो ओ हाथिग दुख माले हाथिनि फालै दंनाय खोनाय दंनाय आनि ते दाखुक सं बुखुक सं ते तिनि त्रिपुरालेण्ड मा हामजागै आईपीएफ तिनो लगायनाय चिनि जाति ते चिनि दफानो मथांगानि पियगानि बाङै हाजार साफा फाइनायरो जतना आनि पार्टीनि तरफ থেকে आनि सांगठनिक तरफ থেকে ते आनि सब व्यक्ति तिनि प्रेसिडेंट नि जतना खाकसांमा ते जबानि जिबाय ते खममया पारो तिनि वान सबै नाया आनि तिनि आनि जाति दफारो ओ सामंनि जराबो सामंनो सामं होयागै न भोग जलमा सारा त्रिपुराव तिनि हाथाय हाफों जत बाखौ तिनि उजिनि खमलम दुख माले हाथिगो जमाया दं फाइनाय हाय होनैवा सबै माया अ जागाव तिनि फाइगै जत जाति दफाना हामजांमनि बाय खाबाजागै खाफुरै तिनि बखाबो मुक्ति गलायगै आनि जातिनो फियाबनाय मथांनाय आईपीएफ तिनि बिसिनदै आलादा राज्य त्रिपुरालेण्ड तिनि दिके एडिशन दैगै सुनाम थानि वसं लगेरनाय हाय होनै तिनि फाइमानि बाङै तिनि आनि खाव बेलाय के खोसे ते दुख तमानि बाङै तिनि आईपीएफ ति 2009 नि सिमे 25 বছর जों जिनि जाति रक दफा जिनि दफा जत सातक जागै बुथार जागै पिदक जागै अন্য जाति अন্য दफा रबाय तंग थानिगो के बुतिनि मुक्ति गलायगै खाकला बुथेगै आनि जाति न मथाननै आनि जाति न पियागै के बुबर कक साइमायागो सभा खलायगै मायागो तिनि जिनि एनसी साब जोंना तिनि दुइ जलै ओ हासा गाव त्रिपुरा हासतेगो आनि जाति आनि दफा कमानि थांनायखा तिनि आईपीएफ ति पार्टी खलायगै त्रिपुरा हासते न तिनि ति एडीसी एरिया न आलादा राज्य गोदान राज्य सनागै आनि जाति दफा न मथांगै पियागै गलांनाय हाय होनै तिनि आन्दोलन खायगै जबा खायगै फाइमाने जागागो दम कायसाजों आंचलिक पार्टी कोद्रा पद फायगै जोंनि जाति तिनि दफा र सात सयगै मानिया खालगै मानिया योगानि मुसलमानि बाय फियाब जागानि मुसलमानि बाय तिनि आनि जाति र अरय परय उङै थांजा ओ अरय परय उङै थांमानि जागागो तिनि हाय जरागो आनि जाति आनि दफा मा फाते दाखक बुकक हानक फानक जत हायनि हाय गबैनि लामागो जिनि सार एनसी दे बर्मानि जे मकुमो हकुमो जातिनो मथांनाय जिनि परनालि सिरि सिटिनो तिनि मथांगै दिलांनाय मथांगै गलांनाय होनै तिनि कक सागै जबा खायगै फाइमानि जागागो आनि दफारो तिनि फायगै जतनो गुरुं कुथम ओंखा अ जागारो निरंनो जों गोबां मा कक साथाय दङ गोबां मा निरंनि थानि हामबाय रथाय दङ आनि जातिर निरग बखाता बायदि जों जे त्रिपुरालेण्ड मायासा जिनि सारनि सबानो खायगै थांनाय माबाय फरेबो आनि जाति दफारो जतनो दिनि मथागै थांया आईपीएफ ति थयासा जुग जुग जेनारेशन नेक्स्ट जेनारेशन गोथां दङै जों जाति दफा जत खा थांसागे बैनि हानि हाय खलायगै जों गाहाम थैया बाया गलायगै जों खसे शान्ति ओङै थांनाय दिनै आं बेसे कक साया दिनै टाइम र किसा जरा किसा हानि बाङै दिनै आं गोबां कक साया आनि अंख्लगो गोबां मा कक सानाय दङ दिनै आनि अंख्लगो गाहाम गाहाम कक सानाय जाति दफानि बाङै गुबै सामोनताङै दङमोनि ते जों गुबै लामागो सभा खायगै दङमोनि ओ सभानो जों मथागियाखे तंगानि बाङै निरंनि थानि कक जारै kok tini koi mung naragay ani kok no orang no mathaka
IPF te ayub lok thung Tripuralen dak ti man